हेलो लोगोफोर नै दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लाबोलायबाय बे भिडिअआनो जाहैबाय एसे आलादा जागोन आरोना सा 30 जन बर' आइजो एबा बर' सिख्लाफोरखौ सासे मानसिया माने मोजां खामानि होगोन होनना थगायना लांनानै हालाय हाफाय गोदाव सोराव खालामहरदों आरोना तेलेंगानायाव लांनानै दा बेखौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नुलांगोन नायलांबानो जाबाय नायब्लासो बुजिगोन आरोना थिग बिदिब्ला नायलांदो भिडिअखौ Tamam stasiunnya bukan ada. Tanggap juga sih. Wah, beda bahasa tangan ada. Metro jemui lagi sih kamu saya. Metro. Oh, deh. Tanggap lagi. Mana time dong? Dari langkan sih. Kamu terus sih. थांखो मानसिया फैसा लाखांनायनि उनाव बिदि बुंदोंबा नोङो फैसा लाखांनायनि उनाव नोंसोर थाङो थाङा बे नोंसिनि गोसोनि खोथा होनलायना माबादोंबा सिगिनाय रावै जोङो थारमाने थाङो थाङा बिदि नङा जों सिगाङावनो बुंखानाय अपसन होखानाय आरो आदा थारमाने जों अपसन होयो नोंसोरो थांनोबो हायो बेयावनो कमप्लिट खालाम नोंसोर कर्सखौ खालामदोंबा जोंना रुल दंखायो नोंसोर 6 मासखौ कमप्लिट खालामथारनांगोन बिनि उनाव जों सार्टिफिकेट इसु खालामगोन बिनि उनाव जोङो प्रेक्टिकेल हरगोन बिनि उनाव नोंसोर एक्सपिरियेन्स खालामबानो जाबाय लकेलावहाय आरो जुदि थांनो गोसोबा थांबानो जाबाय जोंहा बाहाय माने माबा गैया दा जोंनि तेलेंगाना बड' अइल पावर एसोसिएशननिफ्राय जों बेखौनो जेनेबा बिथांखौ बिथोन होयो नेक्स्टआव जाहाथे जोंनि बयबो रावबो जोंनि हारिनि फंबाय बिनानावमोनखौ जाहाथे आलाय सिलाय खालामा जुदि मोजाङै मोजां जुदि कनसालटेन्टखौ जुदि बिथाङा सालायदोंब्ला जाय कनसालटेन्टनो होफैगोन बेखौ भेरिफिकेसन खालामग्रो आरो बिदि जुदि भेरिफिकेसन गैयालासे जाहाथा बेफोरबायदि लाबोनानै एजेन्सिनो आगारना होनाङा मानो होनब्ला बिराद बेहाय सानसेजों सौहैया साननैजों सौहैया जोङो बिनि राव रोङा माब्ला मा जागोन खुनु बुंनो हाया जोंहा मैयासो जाना थांनाय जों मैयासो जोङो चिरां डिस्ट्रिक्टनि मा गामिमोन आमथेखानि जोङो सासे फंबायखौ खोमानांदोंमोन बेखौ जोङो एयारपर्टआव जोङो साननैनि गेजेरावनो बिथांखौ थिनहरनांगौ गोनां जादों फ्लाइटजों जुदि जों बेहाय जोंनि तेलेंगाना बड' अइल पावर एसोसिएशन गैयामोनब्ला जुदि जोंनि बेफोरबायदिनो जाहाथा जायगायाव गोमालाबायनानै थैलाबायनानै गोनां जागौमोन बेवखायनो बयबो बिथां सोलोंहोग्रा जेनेबा बिथांमोना एसोसिएशन सालायगासिनो दङ बेखायनो जाहाथा बेफोरबायदि उन्दै उन्दै गथ'फोर फरायफुनायखौ जाहाथे बेफोरबायदि दा खालाम लाबो नाथाय गासिबो भेरिफिकेसन क्लियार खालामनानैसो मा खामानिनि थाखाय लाबोदों बेखौ क्लियारफाइड खालामनानै लाबोनानै हो नेक्स्ट जोङो गोख्रोङै जोंनिफ्राय खावलायनाय जाहाथे बयबो रावबो जाहाथे बेफोरबायदि गोरोन्थियाव आगान दाहोफै मानो होनब्ला जों बेहाय स्ट्रिक्टलि एक्सन खालामनाय जागोन सोरबाफोर जुदि लाबोनो गोनां दंबावोब्ला सोरबाफोर लाबोदोंब्ला क्लियारफाइड खालामनानै लाबो नङाब्ला जों बिसोरनि इलिगेल जुदि खामानि मावोब्ला जोङो एक्सन खालामनाय जागोन बा लिगेलि मावोब्ला जों बेखौ सापर्ट होगोन जोंथ' दिनै जुदि न'खरफ्राव दङमोनब्ला जुदि सोरबा जुदि बयबो धोनिमोनब्ला जों जाहाथे बेहाय हाथा हामा जायगायाव जोङो बेहाय खामानि मावफैनाङामोन बेखायनो जोङो जायफोर फैग्रा बिथांमोनाबो मोजाङै मोजां मावनानै थां बा जाय बिथांमोना बिनानावमोनाथ' फरायनोसो फैदोंमोन दा बिसोरो मावफैनांबाय हाउसकीपिं बेनिखायनो आरो इन्स्ट्राक्शन नेक्स्ट जाहाथे रावबो बेफोरबायदि गोरोन्थिखौ दामाव
आङो जों तेलेंगाना बड' वेलफेयार एस'सिएसननिफ्राय जों बेखौनो खावलायो जोंहा बेल' नङा मुम्बाइनिफ्राय बेंगलरनिफ्राय कर्नाटकानिफ्राय चेन्नाइनिफ्राय गासिबावबो जोंहा बयजोंबो कनसार्न दंजोबो जेसेबां जोंनि बर' वेलफेयार एस'सिएसन दिल्लीसिम बेखायनो जोङो जोंनिफ्राय माबा मोनसे जुदि होजोंहाय मिथियोब्ला जों बेहायबो मिथियो होजोंनिफ्राय जों बेहाय फोरमायहरो बेनिफ्राय जों जुदि मिथिहोदोंबा होजोंहाय फोरमायहरो बेखायनो जोङो अराय सम जोङो जोंनि हारिखौ जुदि मोजाङै मोजां जुदि गोख्रोङै जुदि मोजां खालामलांनो सानोब्ला जाहाथे गोरोन्थि खामानिफोरखौ दा मावलाय गोजोन्थों आं बेखौनो बुंनानै हायद्राबाद तेलेंगाना बड' एस'सिएसन वेलफेयारनि मानगिरेट आफादगिरि नेहाथारि मानगिरेट एडभाइजार आरो बे आदामोननिनो सारमोननिनो गासैबो बायदि बिबानाव थानाय साफ्रोमबो मावथि सोद्रोमा नोंथांमोन बाथ्राया जाहैबाय जोंनि गथ'फ्रा गासै 31 जनमोन लांफैनो फैनायाव जोंथ' गासैखौबो दोलो बोलो लाबोनो हाया थाखा फैसानि खोथा जाहैबाय जोङो नै फंबायजों आंजों गासै गार्जेनजों रायज्लायनानै जों सानैखौ फाथायहरदों दा बाथ्राया जाहैबाय जोंहा मबाइलाव इउटुबाव होदों इउटुबाव नुनानै बै जोंहा सोमदोन इउटुबारनि हगारनायाव जों नुनानै कन्टेक्ट नाम्बार मोनबाय कन्टेक्ट नाम्बार मोननानै फोरैनाव आं कन्टेक्ट खालामबाय मोनबाय मिथिबाय अफिसा बबे जायगायाव काजलगावनि डिपो अफिसनि खाथियावनो नांजाबनाय मबाइलावथ' गोबां खोथा रायलायजाया थांनानै फेस टु फेस रायलायहैबाय बे बाथ्राया बुंनायाबो माखासे सैथो खिन्थु माखासे बुस्थुखौ गासै गार्जेननो बेफोरबायदि क्लियारखौ होआखै नोंगौ जेनेम आरो जेडिए जेनेमा जाहैबाय बेनो फार्स्ट बेच सिगांहां गैयामोन जेनेम गैयामोन एबारनो फार्स्ट बेच दा जेनेमा मा जेडिएआ मा जेडिएआव माने जायफ्रा गोरिब श्रेणिनि मानसिफोर हाथारा बिसोरो जेडिएआव जइन लाबाय जेडिएनि खामानिया माने